BTC बिसायख'थियाव देरहानो थाखाय गोबां दोलोआ गावबा गावनि दोलोखौ देरहानो थाखाय जयेन होगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै 9 नं बनगाव बियाबनि बिजेपिनि केन्डिडेट जानो गोनां राजीव ब्रह्मजों इउपिपिएलखौ गारनानै बिजेपिआव गोबां रायजो राजाफोरा जयेन जाफैदों। लोगोसे दिनै मनन चन्द्र ब्रह्मआ खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिजेपि पार्टियाव जयेन जाफैनायनि जाहोना मा, बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों जोबोद बेसेन गोसा खेंफोरथि होयो। गिबियाव नोंथांनि चेनेल दैलि खौरां बेखौ गिबियाव बरायनानै लाग्रोबाय आरो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आं दिनै नोंथांनि सोंनायनि फिननायखौ होनो आवगायबाय जे नंगौ आं दिनै इउपिपिएल दोलोनि सापर्टार हिसाबै दिनैसिमाव दंमोनब्लाबो दिनै बेखौ नागारनानै बिजेपि दोलोआव दिनै आं जयेन जाबाय। आं बनरगाव समस्तिनि सासे सोद्रोमा आरो बनरगाव समस्तिनिनो सासे सोद्रोमा हिसाबै आङो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामबोबाय थादोंमोन। माखासे जाहोनफोरनि थाखाय दिनै आङो बे इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै जोंनिनो रायजो राजाजों अराय सम नांथाबनानै थाग्रा राजीव ब्रह्म सारखौ बिथांनि मावनाय माखासे खामानिफोर बयनिबो रायजो राजानि थाखाय गाहाम हास्थायग्रा बे बिथांनि लोगोसेयै आवगायलांफानो होननानै दिनै आवगायबोनाय जाबाय आरो बिथांखौनो मोजां गोसो गोथारै हेफाजाब होलांगोन होननानै दिनै गोसो गोथारै बिथांजों लोगोसे आवगायबोनाय जाबाय। नोंथांनि सोंनाया थिगैनो दं। बे बाथ्राखौ आं दिनै गोदानथार बिजेपिआव जयेन जानाय हिसाबै फारि लासैनो बुंलांगोन। दिनै आं फंनैसोल' बाथ्रा बुंसै, मोननै मोनथामसो पिन पइन्ट बख'नानै बाथ्राखौ आं बुंनो सानदों जे इउपिपिएल सरकारा रायजो राजानि सरकार नङा, बियो सानै साथाम सुबुंफोरनि थाखायल' सरकार। बेयाव गोबांथार फ्लेगशिप स्किमफोर लानाय जादोंमोन, जों बयबो मिथिगौ। नाथाय रायजो राजाया बेखौ मेगनजों नुसारजोबदोंना नुसारजोबाखै बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ। दिनै फंसे खोथाखौ आं बुंनो सानदों। फार्स्टआव बे फ्लेगशिप स्किमनि गेजेराव इडुकेसन मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानदों, सोलोंथाइनि बाथ्रा। जेखौनाखि जों सोलोंथाइखौ एकदम जोंनि डेभेलप जानांगौनि थाखाय जों सोलोंथाइखौ गिबि होननानै सानो। दिनै प्रमद बर' सरकार दैदेननाय सरकाराव इउपिपिएलआवहाय बेवहाय जोंनि बे जेनाखि सुबुं सम्पद सोरजिनांगौ गथ' गथायफोर दंमोन, फरायफुनाय गथ'फ्रा दिनैहाय ड्रप आउट जागासिनो दं, स्कुल कलेज गारनांगासिनो दं। जोंनाव बेनि जाहोनफोरखौ बिजिरनानै नायनो थाखाय प्रमद बर' सरकारहा दिनैसिमबो सम गैया। गोजौ लेभेलाव थिगैनो दं होननानै बुङो, नाथाय गाहाय लेभेलाव जेबो गैया। आं बेखौ बुंबाय, लासै बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंलांजोबगोन। दिनै आं एसेखौनो बुंबाय आरोखि।